हाग्रानि बेसेन गोसा सम्पथिखौ सिलिंखार खालामनो नाजानाय दुथां दंफां सिखावफोरनि गराय गारि बेटारि गारिफोरखौ हमदों। क'क्राझार जिल्ला परबतजरा महकुमानि सिङाव थानाय रुपसी फरेस्ट रेन्जनि सिङाव गासै मोनबा रेन्जखौ लानानै मोनसे मेसिभ अपारेशनखौ थांनाय सानखालि खालामनाय जादोंमोन। मख'नो गोनांदि मावाबारिनिफ्राय जागायनानै फाग्लिजरा PRF, लालकुरा RF आथार, कथा RF खौ लानानै मोनसे गेदेर मेसिभ अपारेशन खालामनानै लालकुरायाव गराय गारिजों लोगोसे बेसेन गोसा दंफां हमनो मोनदों बासबारि रुपसी रेन्जआ। बेनि उनाव फाग्लिजरा PRF आव 2 नं दंफां फालांगि खालामग्राफोरखौ गंनै बेटारि गारियाव दंफां दिखोबोबाय थानाय समावनो फरेस्ट हानजा आरो पुलिस बिफाननि हेफाजाबजों हमनानै बासबारिनि रुपसी रेन्जआव हमनानै लाबोदों होननानै खौरांनि गेजेरजों मिथिनो मोननाय जादों। हर सान मिथिंगानि जेसेबां दंफां लाइफां गासैखौबो संरैखाथि होनो थाखाय हर सान खामानि मावगासिनो दं होननानै बिथां रेन्जार बिप्लजित ब्रह्म बिथाङा खौरांनि गेजेरजों फोरमायो। मैया जोंनि परबतजरा डिभिजननि आन्डाराव थानाय मोनबा रेन्जखौ लानानै प्रटेक्शन स्क्वाड रेन्ज, दिब्लाइ रेन्ज, खराघाट रेन्ज, गुमा रेन्ज आरो जोंनि नैबे रुपसी रेन्जखौ लानानै मोनसे मेसिभ अपारेशन खालामनाय जादोंमोन। नैबे रुपसी रेन्जनि आन्डाराव थानाय मोनसे गुवार जायगाखौ लानानै बाहाय मवामारि होननाय जायगानिफ्राय जों आरम्भ खालामनानै फाग्लिजरा PRF, लालकुरा RF, बिनि उनाव आथारकटा RF बेखौ गासिबो लानानै जोङो मोनसे बिराद गिदिरै मेसिभ अपारेशन मोनसे खालामदों आरोखि गासिबो परबतजरा डिभिजननि आन्डाराव थानाय रेन्जफोरखौ लानानै। बाहाय जोङो लालकुरा होननाय जायगायाव सिगाङाव जों बाहाय गराय गारि गंसे लोगोसे बाहाय गोरलै हाग्रानि मुल्यबान दंफां दाननानै गारियाव दैखांनाय, गराय गारिजों लोगोसे गराय आरो बे मुल्यबान दंफां दानबाय थानायखौ टेक लोगो मोननानै जोङो हमनानै लाबोयो बेखौ। बिनि उनाव थाङै जों फाग्लिजरा PRF नि फाग्लिजरा बे रेल साइडथिं खाथियावनो आरो PRF बेयो फाग्लिजरा दा बर्तमान बाहायबो जोङो बे दंफां फालांगि 2 नाम्बार फालांगि खालामग्राफोर थिग बे बेटारि बे टट' ना मा बुङो टट' बाहाय दैखांबाय थानायावनो जों गंनै टट' आरो लोगोसे माखासे मुल्यबान साल दंफां हमनो हायो। बेखौ उनाव जोङो हमनानै जोंनि स्टाफनि आरो पुलिसनि हेफाजाब लानानै जोंनावनो पुलिस थाफाखायो हेफाजाब लानानै बाहाय बासबारिनि रुपसी रेन्जआव लाबोनाय जायो। बाहाय गोबाव समनिफ्रायनो माखासे मिडियाफ्रा जोंनि सायाव कमप्लेन होबाय थायोमोन जे रुपसी रेन्जआव आन्डाराव गोबां इलिगेल खामानि दंफां फालांगिनि खामानि जाबाय थायो होननानै। नंगौ जेराव दंफां दङ बाहाय जाखायो एसे एनै आरो जों बेखौ मालाबा कमप्रमाइस खालामाबालानो जों हमगासिनो दङ आरो हमबाय थागोन उनावबो। जों मैयानि दिनाव गंथाम गासै हमनो हादों आरो बे अपारेशना सोलिबाय थागोन। रुपसी रेन्जनि आन्डारावबो जागोन आरो गुबुन बे फरेस्ट एरियायावबो जागोन आरो जों हर सान जेसेबां हागौमानि लिमिटेड स्टाफजों हागौमानि जोङो हर सान डिउटि खालामनानै होबथागासिनो दङ। नोंथांमोना नुगोन बाहायनो रेन्जआवनो बेसेबां गारि हमनानै दङ, बेसेबां दंफां हमनानै दङ, बिनिफ्रायनो नोंथांमोना अनुमान खालामनो हागोन जे जोंनि मानसिफ्रा हर सान डिउटि खालामनानै बेसेबां हमगासिनो दङ। बिनि गेजेराव नंगौ जेराव दंफां दङ बाहाय सिखावा जेरैबाबो नाजाबाय थागोन गंफा गंनै हाफायना लाङो बेखौ जों सिखार खालामो। बिदि होननानै जे जों जे डिउटि मावाबालानो ओरैनो हंगारगासिनो दङ बिदि नङा। जोंनि मानसिया बेहाय एखमबा आघातबो जायो। मिडियाफ्राबो एखमबा अबेबा मिडिया गाज्रि रोखोमनि जोंनि सायाव प्रसार खालामनानै होयो। बाहाय जोंनि स्टाफफ्रा बिराद दुखु मोनो। एथ'ग्राब हर सान
खाथिनानैबो एफाग्राब गारि हमनानैबाबो दंफां हमनानैबाबो जुदि पजिटिभ मोनसे माबा मोनाबा एसे दुखु मोननायफोर मोनो स्टाफफ्रा। जायखिजाया जों हमगासिनो दङ, हमबाय थागोन जेसेबां जोंनि केपासिटि मथे, जोंनि सक्ति मथे अनुजायै, आरो बे सोलिबाय थागोन। दा माखासे सिखावफ्राथ' बेनि खामानिया हर सान बोरैबा दाननो मोनगोन बोरैबा दाननो मोना, बिनि गेजेरजों जोंबो जेसेबां हायो हमगासिनो दङ। माखासे आगयाव जों जेलावबो हरबाय, अनेक मानसि दैथायहरबाय ओजोंहाय, केस सोलिगासिनो दं बेफोरनिबो। दाबो थांनांगौ जायो कर्टआव एखमबा स्टाफफ्रा।